बाइक गोदान नायफैदों लोगोफोरनि बङाइगाव शिलंआवहाय माखौ लागोन कनफिउस जाना दं आरोना नैबेयाव गंसे दं ओरैहाय 650 शटगान दानि गोदानै फैनाय नैबे रयेल एनफिल्डनिया बेयो आंथ' ओमफ्राय नैबेखौसो फसायदों नैबे GT 650 सोर गोदो उन्दैयावहाय बेबायदि नै गय खलथानि दुरुं बानायनानैहाय गय बिफां गाखोयोमोन कमेन्ट खालामबा लोगोफोर कमेन्ट आइ आइ वाह 1 2 3 दे बोरो नोंखौ जागोनलै हाबायाव हेल' लोगोफोर गुड मर्निं बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव दिनैहाय गय फिथाइ खानो नागिरदों न'नि बाइक गोदान बायनो लोगोफोर दान्दा खादों गय हानग्रा दान्दाया नै सिखा गंसे खाजेनबाय होदो आं दोननोसै थां अमाया नुबाय हाबाने नै देरबाय खाथियाव थाबैजोबो माथो आदार जानो थाफैखायो अमा गुन्दै बेखौ दोननांगौ मोसौआ लुना हानो बोरो नोंखौ जागोनलै हाबायाव नैबे अन्थाइबारिनिमोन नैबे मादै मुक्सिमनिमोन जाना हो थाब देरनांगौ हांख्लायजेनोसै नै दैया केमेरा दैसिगोन र'रा नों दिथ' दसे एसे देखायनांगौद्रा भिडिअ माने खायाखै नोंलाय आलसिया होनगोन आङाब्ला बिदा मोनसेल' खागोन औ सिनायाखै दा हाबाखै आं बै बागान मोनसेयाव थांनि र' बैनाया खागासिनो दंमोन दहाय जों सिखारैनि सिगांनो खादों नै साफ्लायलांजोब्बाय बेदासे फिथाइया मोजां जाथारनो माथो देग्लाय बरिया हाख्लायलांजोब्बायानोसै नै मोनबाय नै फिथाइया एसे मोनजेनबायमोन हाब बारबायसो माथो नै बिबार बारफिनबाय नै गया हाख्लायनायाथ' हाख्लायगासिनो गय फिथाइखौ खिन्थु नै खनग्राफ्रासो दाबो फैयाख' टाइमाबो दाबो जायाखै नालाय खनग्राफोर फैनायनि बिनि सिगांनो हाख्लायनानै दोनजोबखाबाय बेदा मोनसेल' खादों लोगोफोर गय फांसेयावहाय नैबे दाबो एसे गोरलैयैनो दं गल'दों बेदा मोनसे खाजोब्बाय आरोना नैबे गोमोना दामा एसे बारा मोनोनो बेखौ आलदा दोनगोन गोमोनखौ एसे आलदा दोननोसै नैबे गोथांखौहाय आलदा दोननोसै माने दामा आलदा नालाय फाननायावहाय गोमोना 4200 होनदों नामा ओमफ्राय गोथाङा 3600 बिदि होननाय खोनादोंमोन आङो मैयाहाय आखाइ थाइसेजों बोख्लायगोन आं फै नै बोरै जाखो नै नुबाय दान्दा रेजें लाबोना ओरै फै बेफोरबायदि गाहाय गोसोलायाव दान्दा खानाय रा बिदियाव गाखोयोसै जों
Gede ayo. Bijiku gede untaiawहाय. Ayo digaku. Ayo. Ada kali. Alili. Ini masih sedang mangkrim orang. Maannya le, kalau ini, woi koltaजों durung badan lebih gagun. Kagia. Gede untaiयावनो गय बिफाङाव दाउसिन बासा लानायावहाय दै गाखोयोमोन जों गोदो उन्दैयावहाय नैबायदि खाखाबाय दा हाले नों दा हाले हानायालाय आं आथिं गोजान हायोमोन ब्रा सिगां दा मोदोमाबो देरबायना दा हाले दा नैबे दुरुंनि एसे हेल्प नांगौ जादों गगोन ना माइलाय ना गनाय गारा आया जबाय नै गोदो उन्दैयाव आलदा दा देरना आलदा जाबायना मोदोमफ्राबो बारा जाबाय लाबो नै जों सिगां गोदो उन्दैयाव माबायदि खालामोमोन बेखौ ओरै सुलायो आरोना नै बेयाव आथिं सोगोन नालाय ओरैहाय ओरै खेबगोन ओरै गाखोलांगोन गोदो सोर नुवाखैमोन हा नायना ला दानिथ' गथ'फ्रा मिथिखाला बेखौ ने दाफोरै आइ आइया आरो मोनसे नै एसे गोरानांगौ लाबोफिनबाय आं बेखौ बानायफिनसै बेनो दे जागोन ना दाफोरै जागोन दे माथो सिगां ओरैनो मोनसेयानो जायोमोन आरो अजना बारायबायना नोंना उदैफ्रानो देरसिजोब्बाय नै चन्द्राद्रा उदया ओरैनो देराखै आगै बियो थाखा थिंख्लिसो र' जासिगोन सोर गोदो उन्दैयावहाय बेबायदि नै गय खलथानि दुरुं बानायनानैहाय गय बिफां गाखोयोमोन कमेन्ट खालामबा लोगोफोर कमेन्ट लाइट केमेरा एक्शन र' klipper là nó sao chứ cái này thế này thì bông hoa dày này bị chưa điều lồng là đồ hồ giúp khay man lồng nó còn nắm man cái đấy chúng thả pin phải gần nắm là đấy thằng điều hay lấy coi phải con gặp ra let's tiếng school kita hả hay gì ra màu đường school gini nè lalu sana masa deh deh school gila bikinnya mau nanggo nè lalu sana mana bisa hah boleh boleh lagi dah baik dah nih boy kongrapra hari bedong hari ini deh konde Baganaवबो मोजां खामानि खननाया जोंनिया साफानो ओरैहाय मादै सासे दंबाव नै गोमोना दामा बारानो बिदिसो मावनांगौ दा ने ग्रेसि नावदो लाजिलै ग्रेसा बस्थायाव सोजेनबाय नै ओंखाम खुबायलै नोगोदनो सेल जाबाय गय खानानै नै आइया अमाजों आलुजों संगासिनो नै बनजोंसो संदों नै गयनि बिसिबां मोजां संजायो नै बरिया नै मोनबायबो स्टाइल
Ani wakai nang, ye. Kamu kai kan kam? Hidup, kamu tadi ngupai. Koli ni den garle. Deh. Nah. Boleh gerak kak? Laudo. एकदमबारे बोलो गोरा गोराथार रावखौबो नांलाया हाजिरा गिदिरफोरखौ Pilihkan dengan zakannya. उन्दै उन्दैखौनो लानो हायो सोरनोबाफोर नांगौबा लांफैनो हागोन Kamu pilih setelah gini nih. Sudah kamu lagi sudah video, kamu lagi sih. Kamu pilih. Kamu pilih. Kamu pilih. Boleh video. Kamu lagi sih video. Kamu lagi sih video. Akas sudah, ating sudah. Sabunnya sudah. Macam suka, kamu nanti sudah. Enggak lah, udah sih nggak ulang nih Mila ya. Uma pindahannya nih, pat bang nungkanai. 2 hours later. Bateri gari lana fai hari ini fai. Lamayan gile. Lama kalma ada deh. Mana food lu sih ada? Mana modem? Nah, ile. Kamu modem. Nah, hura deh, usai? Lazole. Apa? Bener? Didit. Hangga dah? नै लोगोफोर नोंसिनो मोनसे लकेसन देखायनोसै आं ओरैहाय जाहैबाय जोंनि न' ओमफ्राय नैबेयाव दुब्लिबारि बेयावनो जागोन आरोना नै आंनि हाबाया नैबेयावनो जागोन बे दुब्लिबारियावनो नैहाय खोन्थाबाय आं लोगोफोर नोंसिनिहाय नैबेथिंहाय कार पार्किं बाइक पार्किं खालामगोन बेटारि गारियानो थाबथाबायसै लोगोफोर नै आलिखौनो माखोनो हायाखिसै फैदो दे 1 2 3 deh habai deh gय bagan सिङाव सालायबोबाय बेटारि गारिखौ बैयाव दङ हनै गया बेखौ लानानै थांजोबनांगौ राखिबि जाबाय याद दे ओइखौनो राखिबि ओइ फिथाइया सायोलै एक दुइ हा एक दुइ Pro driver. Tinggal dah, driver ah. Ayo. Pitnya sasa gini orang, nih mata barak kali berdiri. सफैलायबाय नै खनथाम रोगाजेनबाय आं खिन्थु दहायहाय भिडिअग्राफार गैयामोन ना भिडिअ खालामनो हायाखै ओजोंहाय थिखोनायखौहाय नायदो आं बेसेबां बोलोगोरा लोगोफोर फारसेथिं थिखोलांखो बोलो गैलालै इनारजि गैलाय बोरै थिखोदो दे हायो दा सिंनो हाया नों डेन्जारसिन खालि आंनिफ्राय
Wah, मा दंफांल' थिखिनो देन्जारलै wah देन्जार बोलो गोरा माथो नों गोगोम मेंबाय लोगोफोर दिनैहाय गयानो रोगानो मेल्ला दंबावो बै बागान मोनसेयावहाय ओमफ्राय नैबावनि बागाननिखौथ' दाबो खाजोबाखै बिफां फांसेयावहाय बेदा मोनसेल' खादों अब्लाबो दासिमबो खाजोबनो हायाखै गाबोनबो हाबावथाय दा रोगानो हाजोबखायाखै नै ओरैहाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो आंनि बाइक गोदाना फैगासिनो लोगोफोर